मिथिगोना मिथिया माथो मैया अरगालानि हिनजावाबो खारबायनो आयु नोंना नङासै हाबा जानायखौ ओंखाम ओंख्रि गेलेनायफोर बायदि मोनना लायो दानि जुगाव बिदिनोसै आखाइ खबनो थाखाय फारनै आखाइनि गोनांथि मोनसे जाथाय जानो थाखाय मोननै गोहोनि गोनांथि थायो अखानायबा सोरबा लांखार जानाय अखानायबा सोरबा बुथार जानाय खालि बिदिल'सै खबरफोरानो र' हनै नङा बेनो आदा औ समबार बसुमतारिमोननि न'आ बेनोमोन ना औ आंनोमोन जों नोंसोरनावनो फैदोंमोन जरा फै नानि मोना मानो फैयामोन जों एबसुनिफ्राय फैदोंमोन खोनानो मोनदों बाजैया दाखालि बावैसो गुबुन हारिनि हौवाजों खारफालांदोंनो लोंनाया लोंनांगौ दानि जुगाव बिदिनोसै जोंनि खायसे बर' आइजोफोरा सोरजोंबा लांखार जानाय सोरजोंबा दोनखार जानाय ओमफ्राय आदामोनना न'खराव साबेसेमोनलाय जोंना गासै 3 र' दसे नेथ' सारा बुजायनो फैगासिनो एप्लिकेसन लिरनाया एसे जाबावनांगौमोन थेवबो थिगानो दं जोंथ' बेयाव खनले फैगासिनो मैया बिथांमोनाबो फैदोंमोन ना ओमफ्राय नोंथांनि बिसिनि डकुमेन्ट्सफोरखौ एसे जमा खालामदो जोंबो थाबैनो रेडि खालामसै जोंथ' सिनायथिबो लानाय जायाखै नैबे जोंना मंगलपुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि जानानै दं ओमफ्राय जोंना बिथांजोआ आफादगिरि आथिखालाव आङो लेङाइ आफादगिरि जानानै दं गिबियावनो आं नोंथांनियाव मोननैसो कुइसन सोंनो सानदों नोंथांनि बिसिया जे दिनैनिफ्राय सानथामसो सिगाङाव गुबुन हारिनि हौवाजों खारलांबाय दा बिथां खारनाय जाथायनि आन्दोआवबोथ' माबा मोनसे जाहोन थाखागोन मानोना मोनसे जाहोन गैयालाबासिनो मोनसे जाथाय जानो हाया बे बाथ्राखौ बयबो मिथिखागौ आरो बे मुलुगनि मोनसे नेमखा दा गुबै बाथ्राया बेनो जेबो जाहोन गैयालाबासिनो मोनसे जाथायथ' जानो हायामोन थिग बेबायदिनो न'खराव माबाफोर नांलाय खमलाय जादोंमोन नामा बिफा आंनो 10,000 फैसा नांगौमोन इमान बुरजा फैसा नांलाय मानिफ्राय आंनो दिनै नांथारगौ 10,000 फैसाखौलाय मानो नांगौ नोंलाय नांगौ आंनो मबाइल बायनो गैया आंना फैसा गैया एथ' दामि मबाइल बायनो हराबा नायलाय जोंनि समाजाव आथिखालाव जेसेबां जाथायफोर जागासिनो दं जों बेफोरनि जाहोनखौ संनो जोंनि खायसे बर' सुबुंफोरा ओरैबादि दं माने हाबा जानायफोरखौ ओंखाम ओंख्रि गेलेनायफोर बायदि मोननानै लायो उन्दै बैसोआव हाबा जानोसै बोसोरसे बोसोरनैनि उनाव उन्दै गथ' जोनोम जानोसै साफा सानै बेनि उनाव साननाय हनायाबोथ' आबुं नङा गियानफोराबोथ' आबुं नङा गारलायलायनोसै बिमा बिफाफोराबो जायो लोङो गथ'फोरनि फारसे जेबो उदिस गैया गथ'फोरा बबेयाव थांदों बबे लामाजों दावगादों बबेयाव मा ड्राग्स सोबदों बिरि सोबदों बिनि जेबो उदिस लायैनि थाखाय मा जादों नै गेजेर ससेयाव स्कुल गारबाय कलेज गारबाय कम्पानिफ्राव बोसोरसे बोसोरनै खामानि मावहैबाय बेनि उनाव ब्लड न'आव फैफिनबाय हिनजाव लाबोबाय हाबा जाबाय बोसोरसे बोसोरनैनि उनाव उन्दै गथ' जोनोम जाबाय गेजेर ससेयाव गियानफोराबो आबुं नङा खामायफोराबो जानो लोंनो थोआ जाबाय बिदिनो गथ' गथाय आलाय सिलाय जाबाय हौवाया बबेयावबा थांबाय हिनजावा बबेयावबा थांबाय गुबुन रायजोनि कम्पानिफ्राव थांबाय खामानि मावहैबाय बबेबा अरुणाचल हाजो अन्थाइ हाब्रु हाग्रा बंग्रा बायदियाव उखुम बानायबाय गुबुनजों रायजा बुजा जेखि जादोआ आं बुंनायखौ दुखु मोननो नाङा फंबाय जों फरायसा आफादा जोंनि हारिखौ सोराङाव लाबोनो थाखाय थै थां हर सान नांगासिनो
नों मिन्थिगोन ना मिन्थिया माथो मैया हरखालानि हिनजावाबो खारबायनो आयु नोंगोना नोङासै नंगौ मा जाबावगोन जोंनि हारिजों